शिव एबा महादेव मोताइनो तैलुनानि थांगै तांसल गुरुग्राम निसिमी हारियाना वो नालहाट शिव मंदिर थांगै तंगमानि विश्व हिंदू परिषद नि बजरंग दल नि कबांगमा तांग्रा रok शिव मंदिर गानाव सगैखेनो आरो भक्त रकनि साकाव पाथर खिथार जाका आरो हिंदू धर्म नि लुकरक जय श्री राम मंगना हरखेनो बरकनि साकाव हमला खलायखा थुरुक बसंनि लुकरक मोताइ नायनानि थांगै अब हायखेनो कायनि धर्म नि लुकरनि कचारो वालायमन कासाका आवनि या गुला भक्त रक फिरोजपुर थांमा लामाको हिंदू भक्त रकनि साकाव पाथरते पेट्रोल बम रक खिथारो सामुं सित्रा तांनाय रक जरा किसानि या गुलते बु बरक बांगमा अंगमा बाय तेबो हालक हामिया अंका ताबक बायथानि जरावो 5000 लुकरक नालहारनि मंदिरो कसाजाक पुलिस स्टेशन रगबो हमला खलायखा सामुं सित्रा तांनाय रक पाटिमुं थाइबो थांगै सगैखा हारियाना हास्तेनि गोबांमा हांकरनि नायमाथां बदलसं आरो खरकथां बरकनि साकावो गले ककजाका खनै कक्तमाव सावै मानखा खरकसाव होमगार्ड सेंक्राक थैखा खनैबो कक्तमा का सावै फायखा पाटिमुंनो तैबे हास्ते गनां गैनो और पातिमा बागै ताबक आरो 144 एक बक्सिंजाखा ब्यूरो रिपोर्ट kwcharo।